आयै आफायालाय बहाय थांदों? हाबुआथ' न'आव थाबावनो बेलाय लोंहैलायाखैलाय बियो। बिदिनो थैलांसिगोन बियो न'खरनि फारसे जेबो साननो रोङिया। नोंहा बहाथो थांनो नागिरलायखो फिसा? आयै आं सोरनावबाफोर खामानि मोनगोन खोमा। आं खामानि मावहैनो ओंखारदों आयै। खामानि? फिसा नों खामानि मावहैनो? औ आं खामानि मावहैनो। नों आंखौ बारा दासो आयै। नोंदि बे बैसोआवबो जोंखौ एसेबां खस्थ' खामानि मावनानै जाहोगासिनो। आं नोंखौ बेसेबां खस्थ' बावनो आयै। आंबो एसे एनै खामानि मावनानै गरसे गरनै रांखौनो खामायनोसै आयै। फिसा नों मा सानखो नाथाय नोंनि फरायनाया? जोंबायदि गैजा रोङिनि जिउआव गोजौ सोलोंथाइ लानो हानायनि खाबु गैया आयै। दे आयै थाथ'दो साना दे फिसा सानब्रैनोसै। दे। ओइ हैनासि न'आव दंना गैया जाखो? मा जाफैलायखो? हासुआ लोंनानै मा दावराव? हासुआ लोंना फैनानै माखौ मानो? गाबज्रि खावफैखो लोंनाय। ओजोंदि न'खराव मा जादों मा जालाङाखै बेफोरखौथ' जेबो खबरखौनो लाला। ना संख्रि ना बानलु ना न' बांफोरखौनो नायो। न' बांफोरानो बायला जिला जालांजोब्बाय बेफोरनि फारसे जेबो उदिसानो गैया। माथो महिला आफादनि आफादगिरि बायदिसो लेक्सार होबावदों बेलाय। माथो बेलाय आं मावनायखौ जायाखैबा माखौथो जानानै थांनानै दं? सालि नोंखौ नोंखौ सालि बाराबा नोंसाला मोजाङा माथो मावा दाङा जायै लब्राद ओंखारलांगासिनो। बे गैयामोनबा आं दाहालागै लाखनि माहाजोन जासिगौमोन। सालि बोरोब्रा लावथियालाय सालिखौ होथारनां मारदों बिसोर आंजों। नै सालि मैया हाजिरा मावनानै मोननाय फैसाया आंनो 100 थाखा मा बार' नङाबा होबावसै नै। ला जौ लोङै खर'आनो गैला बिना। खर' गैया नैबेनि कन्ट्रल रुमा माब्लाबाबो फिउस थांनाय नङा मिथिबाय? नै थांसैलाय बाजै हाम्फैनाव। मा जाबावनो बे मानसि सासेजोंलाय। बिनि थाखायनो दिनै फिसाज्लाया मालायनाव हाजिरा खामला मावनांबाय। सोर बे गैजा रोङिनि जिउखौ नायफिनदो। खिलिखां बहा थांदोंब्रा? जों फै दसे। बुगदा नोंसोरनो थाफानो हानाय नङा। आं खामानि मावनोसो फैदों। मा खामानि? एफा फिउ फास्लायानो मालायनावसो खामानि मावनो थांनोसै नोङो। बिनिखायनो जोंफोरबायदि जानांगौलै खिलिखां। जा लों सोब इन्जय खालाम। फरायनानै मा लाब? नों बे रांजों अनेक जानो लोंनो बेरायनो हायोमोन ना? लाब गैयालै खिलिखां लाब गैया। माबाय जाला जाम्बाया खिलिखां लाब गैया। जों माने लों जा इन्जय खालाम। हाब बहा थांनो फैदों आयंआलाय? आयं आं सोरनावबाफोर हाजिरा खामलाफोर मावनो मोनगोन खोमा साननानैसो फैदों। दङ बारि एवनाय बन सिननाय हाग्रा एवनाय बिदिनो बायदिसिना साफा खालामनाय आंनावनो दङ। ना हागोन फै। नै आयं बेयावनो जिरायदो। दे आयं दे। खामानियाथ' मेरला दङ आयं। नों बनखौनो सिनग्रोदो। दे होमबालाय आयं आं बनखौनो सिनग्रोनोसै। दे जागोन दे आयं। हाब आयं आंथ' रुवाखौ लाबोनाय जायाखैमोन। दङ आयं दङ।
नैबावहाय बाख्रि नागारनांगौ दङ हनै लाना फैदो आइ सानस्रि नै नोंदानिया हान्थुआ दोलाबाय जिस्रि लाबोलाय मा जाबावगोनलै मा दोलाबाय बेफोर माबोरै जाखो र' आं जिस्रि लायनि आइ नोङो बिनि हान्थुखौ माबार खानानै होथारदो आंहाबो समा जाबाय दे आफा आं खाथेनानै होनोसै थाथ'दो आयं बिदिब्ला आंहा गुबुनाव गोनां खामानि दङ दे आयं दे दे ओइ मा जाखो जेबो जायाखै आदा आदा बेफोर माबोरै जाखो आरो नों बेफोरबायदि खामानिखौ मानो मावनांगौ बिनानाव मा बुंबावनो बन लाबोबाय थानायाव सिलायाव गोलैनायाबो आरो मा बुंबावनो बिनानाव जोंहानि आफायाबोथ' जौ फाग्लासो न'खरनि फारसे जेबो उदिसखौनो लाया जोंहानि आइयाबो बिदिनो खामानि मावबाय बेनिखायनो आंबो बेबायदि खामानि मावनांगौ बिदिसो बिदिब्लाथ' नोंनि जिउआ बिराद दुखुनांथाव सरि आदा आंखौ निमाहा होदो जेबो नङा बिनानाव बिदिया बुंखाखायो आदा नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा खिलिखां बुङो बिनानावनियालाय मा मुं जाखो जोबोर मोजां मुं आंनिखौबो सानस्रियानो बुङो आदा मोजां मुं जाबाय दे बिनानाव आं थांनोसै बे नोंनि हान्थुनि गाराया नोंखि हारसिं थाबायलांनो हागोन बिनानाव जेबो नङा हासिगोन दे आं दे थाथ'दो बिनानाव आं थांनोसै दे होनबालाय हायोबालाय सानस्रि आं बहा थांलायखोलै सानस्रि ओंखारबोनायसाय आफा सफैबाय सफैबाय दा माथो खालामामोन एफाग्राब गाबज्रिबाबो खोनालायो आं उन्दुदोंसोमोन आफा आंलाय बेखौनो बहाबासो थांदों सानदोंमोन आयंआलाय थांबाय आफा बियो थांबाय बे हान्थु लानाय मानसिया खि थाबायलांनो हाथारदों दा बे दा लाखिबानो जायोमोन गाबोनफोर थांथोंमोन आं बुंखादोंमोन आफा नोंखि हारसिं थांनो हागोन होननानै गावनो हागोन होननानै थांबाय हे गसाइ मा जाबावगोन खम खस्थ' मोनलांबाय बे फिफायाबो जौसो लोंग्रा जाबाय माथो बुंबावनो सि अना खाना मा जादोंहाय आयै मा जादोंहाय आयै मानो खिथाया आयै बुं आयै मानो खिथाया बुं आयै मा जादों फिसा खिलिखां दहाय नों थांखांनायनि उनाव
नोमफाया जौ लोंना फैना आंखौ दहाय बुफैदों। मैया आं हाजिरा मावनानै मोननाय फैसाखौबो 50 थाखा बिनानै लांदों। जाबाय दागाबसै मालाबा बिदिनो गावनि जिउखौ खैफोदाव खोलैसिगोनलै आयै। ओइ सोर नोंसोर आंनि न'सो बियो आंनि न'सो मानि दावराव दावसि आलाफोर मानि गाबला गुबला बाहायलाय। आफा नों मानो जौ लोंबाय थायो? नों जौ लोंनायखौ गारदो आफा, नों जौ लोंनायखौ गारदो। थ' आफा थ' न'आव उन्दुदो थ'। मानो एफाग्राब जौ लोंलाबाय थायो नोंलाय सानफ्रामबो?